एसटि बेफारिया ओरैनो बुंबानो एसटि बेफारि जायो नामा? मिथिखायो माथो गावसोरबो मिथिखायो एसटिया माबायदि लाइनजों खारबाथाय एसटि जायो माबायदि एसटि जासिग्रा होनना फोरोंबाय मा फोरमायगोन जासिनो बेथ' जोङो जेनेबा बेनिफ्राय जोंना मा होनो बेखौ मोनफ्रोमबो दल संगठना नारसिननानै आन्दोलन खालामदों। थ' आन्दोलन खालामनायखौ सुख खालामनो थाखाय सापर्ट होखानांगोन। एसटि बेफारिया ओरैनो बुंबानो एसटि बेफारि जायो नामा? मिथिखायो माथो गावसोरबो मिथिखायो एसटिया माबायदि लाइनजों खारबाथाय एसटि जायो माबायदि एसटि जासिग्रा होनना फोरमायबाय मा फोरमायगोन जासिनो बेथ' जोङो जेनेबा बेनिफ्राय जोंना मा होनो बेखौ मोनफ्रोमबो दल संगठना नारसिननानै आन्दोलन खालामदों। थ' आन्दोलन खालामनायखौ सुख खालामनो थाखाय सापर्ट होखानांगोन। एसटि बेफारिया ओरैनो बुंबानो एसटि बेफारि जायो नामा? मिथिखायो माथो गावसोरबो मिथिखायो एसटिया माबायदि लाइनजों खारबाथाय एसटि जायो माबायदि एसटि जासिग्रा होनना फोरमायबाय मा फोरमायगोन जासिनो बेथ' जोङो जेनेबा बेनिफ्राय जोंना मा होनो बेखौ मोनफ्रोमबो दल संगठना नारसिननानै आन्दोलन खालामदों। थ' आन्दोलन खालामनायखौ सुख खालामनो थाखाय सापर्ट होखानांगोन। एसटि बेफारिया ओरैनो बुंबानो एसटि बेफारि जायो नामा? मिथिखायो माथो गावसोरबो मिथिखायो एसटिया माबायदि लाइनजों खारबाथाय एसटि जायो माबायदि एसटि जासिग्रा होनना फोरमायबाय मा फोरमायगोन जासिनो बेथ' जोङो जेनेबा बेनिफ्राय जोंना मा होनो बेखौ मोनफ्रोमबो दल संगठना नारसिननानै आन्दोलन खालामदों। थ' आन्दोलन खालामनायखौ सुख खालामनो थाखाय सापर्ट होखानांगोन।